हेलो गाइस, दिस इज प्रकाश नार्जारी। नोंथांमोना नायदों बिएम सेटआप चेनेल। जोंनि बर' हारिनि माखासे बिमा बिफाफ्रा माने एसेबां केयारलेस गावनि गथ' गथायफोरखौ लानानै। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव ओरैबायदि टपिक लानानै फैदों, नोंथांमोना खोनासंबा गोबां दुखु मोनगोन आरो। बिनि हौवाया थैबाय, अंगथि बसुमतारीनि हौवाया थैबाय, बाट बियो गावनि गथ' गथायफोरखौ गुबुन जायगायाव गुबुन स्टेटआव लानानै थांदोंमोन फरायहोनो मानो बायदिसिना होननानै, बाट उनावहाय गावहासो गुबुन हौवाखौ मोजां मोननानै गावनि गथ' गथायफोरखौ बावगारनानै दायो गुबुननि जायगायाव थानो गोनां जाबाय, गुबुननि न'आव थानो गोनां जाबाय। दा आं खोथाफोरखौ आबुङै खोन्थानि। पि बसुमतारी, आं बिनि फुरा नामखौ बुंला, मानो होनोब्ला माखासे रुल एन्ड रेगुलेसनखौ आं पलिसि मानिनो गोनां जासिगोन। आरो लोगोसे एस बसुमतारी, बिसोरो सानैबो हिनजावसा। पि बसुमतारीनिया बैसोआ 12 बोसोर बैसोनि, बियो क्लास 5आव फरायोमोन। आरो बिनि गेजेराव एस बसुमतारीया बियो क्लास थाखो 3 ना थाखो 2 फरायो होननानै बुंदों, आरो बिनि बैसोआ 8 बोसोर। बिसोर गथ'फोरखौ बिनि बिमा अंगथि बसुमतारीया लाना थांदोंमोन बेंगलुरु, बेबा कर्नाटक स्टेटआव। दा लाना थांखांनायनि उनावहाय बै गथ'फोरखौ आलाय सिलाय खालामबाय। बि पि बसुमतारी आरो एस बसुमतारीनि बिफाया थैबाय, रुंसारि जाबाय। बाट बिनि बिमाया नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि जायगानिफ्राय बे गथ'फोरखौ लानानै थांदों बेंगलुरु। बेंगलुरुआव लाना थांनानै गथ'फोरखौ फरायगोन मागोन बेफोरबायदि साननानै थांबाय, बाट गथ'फोरखौ बावगारनानै 2 दान जाबाय, 2 मान्थस जाबाय, दासिमबो गावनि गथ'फोरखौ खेल लायाखै। बियो गुबुन हौवाजोंसो दंहैयो दायो। गोबां लाजिनांथाव बाथ्रा गथ' गथायनि सायावहाय। जुदि गथ' गथायखौ लांनानै जुदि केयार खालामनो हायाब्ला, रोङाब्ला मानि थाखायथो लाङो? दायो बिनि बिदा सोमखोर बसुमतारीया दायो आमगुरियाव दङ। दा बे गथ'आ लोमजानानै दङ, 20 बोसोर बैसोनि होननानै बुंदों। दा आङो CWCA आव थांबाय दहाय अफिसावहाय, आं नोंथांमोननि सावगारियाव देखायना होनि। आं बेयाव पारमिसन लानो थांदों, जे खोन्थाहैदों माखासे ओरैबायदि इसु जादों, नोंथांमोना मदद खालामनो हागोन नामा होननानै। बिथांमोननियाव माखासे प्रे खालामदों आङो, मदद बिदों। बिथांमोना बेसेबांसिनि मदद खालामनो हायो बेखौ जों नायनोसै। दानियाबा आबुं खोथाया जाहैबाय कि बिसोरो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आमगुरिनि होननानै बुंदों। बिनि बिमानि मुङा, बे हिनजावसाफोरनि बिमानि मुङा जाबाय अंगथि बसुमतारी, आरो बिसोर गथ'फोरनि मुङा जाबाय पि बसुमतारी आरो एस बसुमतारी। आं सर्टै बुंनो गोनां जादों, मानो होनबा आं माखासे रुलखौ फल' खालामनो गोनां जादों। आं नोंथांमोननिफ्राय मदद लुबैदों, आं बेखौ डाइरेक्टलि बुंनोसै। मददा बेनोखि बिथांमोनखौ जोङो बेंगलुरुनिफ्राय लाबोनो थाखाय दायो दिपक मोसाहारिया बिसोर सानै गथ'फोरनो आश्रय दोनदोंमोन। बिसोरो एसे सिनायखायो होननानै बुंदोंमोन। दा बेयावहाय माब्लानो जे बे अंगथि बसुमतारीया गावनि गथ' गथायफोरखौ गारनानै जे गुबुन हौवाजों थांबाय, जे बिनि उनावहाय 2 दानसिमहालागै बे दिपक मोसाहारि मोनहा बिसोर सानै गथ'खौ नायबाय। दा गथ'फ्रा न'आव थांनो होननानै गाबगासिनो दङ। दा बिसोरो मा खालामनो? कर'ना भाइरासनि सिजोनावहाय बिथांमोनानो गावसोरनि जानाय लोंनायाव बिराद प्रब्लेम जाना दङ रायजो राजाफोर। दायो बिथांमोना गावसोरनो खामानि मोनाखै। दा बिसोर सानैखौ 2 मास माने 2 मान्थस, 2 दान फिबाय, बा बिसोरनो आश्रय होबाय। दा एसेबांखिनि बिसोरहाबो माने गोहो गैला बिसोरखौ नायनो हानाय। स' बिनिखायनो आंनियाव कल खालामदोंमोन मैयाहाय, रिकुवेस्ट खालामहरदों, एसे आंखौ मदद खालामदो ब्रादार होननानै, ओरैबायदि। स' बिनि गेजेराव आंनि आब' सासे दंहैखायो, 2 आब' दंहैखायो जोंहा बेंगलुरुआव कर'मंगलायावहाय। दा बिथां आब'नो जोंहा आब' जिरिनो आं कल खालामहरबाय, खोन्थाहरबाय ओरैबायदि। स' बेसेबांसिम दोनफैनो हागोन? आब'आ बुंबाय आं नायथ'नोसै, नों फैसान्दि आं बिसोरखौ नायथ'नोसै होननानै बे आब'आ बुंबाय। आं बेयावनो आब'खौबो रिकुवेस्ट खालामखाबाय, होमबालाय बिसोरखौ आं थांसान्दि दोनथ'दो अननानै होननानै। दा बिसोरबो आब'मोननियाव इसेबांथ' थाबाय थानो हाया, नङा होमबा? बे आरो आब'मोनहाबो बिसोरखौ इसेबांखिनि दोनबाय थानो हाया, नङा होमबा? स' बिनिखायनो जों दायो नोंथांमोननिफ्राय रिकुवेस्ट खालामदों, बे बिफा गैयै बिमा गैयै बिसोर सानै गथ'फोरखौ जाहाथे नोंथांमोना अननानै होयो, जाहाथे डनेसन खालामनानै जों बिसोरखौ लायनो हायो। जों थांगोन सानै, बिनि बिदा सोमखोर बसुमतारी आरो आं थांगोन। मानो होनबा सोमखोर बसुमतारीया थांनो रोङा, बाट अब्लाबो रुल एन्ड रेगुलेसन हिसाबै बिनि बिदाया थांथारनांगौ जाहैदों। बे आङो अफिसाव थांदोंमोन, बिसोरो बुंदों थांथारनांगौ, बिसोरनि न'खरनि रिलेटिभ्स थांथारनांगौ जाहैदों। स' बिनिखायनो दा बिनि बिदायाबो लोमजागासिनो दङ। मा जायो? बिसोरनि न'खरनि माखासे सोद्रोमा सोरबाफोर दङब्ला बिसोरखौ लानानै थांनोसै। अके, गोलोमबायसो आं एसे। रायजो राजाफोर, नोंथांमोननिफ्राय आं बेखौनो लुबैयो मदद, जे नोंथांमोना जाहाथे डनेसन होयो। जों बिनिफ्राय फ्लाइट टिकेट दानानै जोङो होजोंहाय थांनांगौ बेंगलुरुसिम, आरो फैफिननांगौ। गासै 2 बिनिफ्राय थाङोब्ला फैफिननायाव 7 जागोन। स' बिनिफ्राय 2 थाङोब्ला ओरैनो 13,000
थांखाबायानो खेबसेयावहाय आरो फैनायावहाय होमबा 13,000 बेसेबां जाहैखो होमबा 26,000 जाहैबाय स' नोंथांमोना जुदि गोसो जायोब्ला सासेयाव 100 बाबो 200 बाबो 300 बाबो जेरै जुरुमिनि बसुमतारिया 500 रां हरबाय जेरै कनक बर'आ 120 रां हरबाय थिग बेबायदिनो नोंथांमोना जेरै आङो 500 रां डनेसन खालामबाय बेबायदिनो नोंथांमोनाबो प्लिज अननानै डनेसन खालामोब्ला जोंनि गोसोआ गोजोनगोन जाहाथे बिसोरखौ सापर्ट खालामनानै जों बिसोरखौ मदद खालामनानै जों जुदि बिसोरखौ जोंनि जायगायाव जोंनि बिटिडि बड'लेण्ड एरियायाव जुदि लाबोफिननो हायोब्ला बिथांमोननि साननायावबो बेबायदि थानाय नङा जे जोंखौ गोदोहाय ओरैबायदि समावहाय फासिनाय समावहाय रावबो जोंनि बर' हारिनि मानसिफ्रा मदद खालामाखै बेबायदि साननाय बिसोर उन्दै गथ'फोरनियाव थाया जाहाथे बिसोर सोमखोर बसुमतारिया बिसोर सानै गथ'खौ फोरोंगोन होननानै बुंदों आं मैया सोंदोंमोन स' बिनि खेथ्रआव बियो नाजानाय दं गावनि फरायनायखौबाबो दोनथ'गोन नांगौब्ला गावनि बिनानाव सानैखौ फोरोंगोन होननानै बुंदों बेफोरबायदि साननाय बेफोरबायदि हनाय बेयाव जों सापर्ट खालामनांगौ रायजो राजाफोर आं बेखौ बुंनो सानो कि आंनि एकाउन्टनि नाम्बारा जाहैबाय आङो स्क्रिनाव होदों दायो जोंनाव 1200 रां दङ आंनि 500 रांनि एसे बारामोन इट्स अके आं बेखौ सानला 500 रां दंमोन बिनि गेजेराव सासे जुरुमिनि बसुमतारिया 500 रां होबाय आरो लोगोसे बिनि उनावहाय 120 रां कनक बर'आ हरनानै होबाय बेनो आंनि दायो 1200 दा बेयावहाय गेजेराव नोंथांमोननि बिराद गोनांथि मददनि गोनांथि आंनि गुगोल पे नाम्बारखौ बुङोब्ला 9476977067 आं स्क्रिनाव होनानै होबाय आरो बिनि गेजेराव UPI आइडि होनना बुङोबा नार्जारि प्रकाश 1995@OKSBI आरो लोगोसे एकाउन्ट नाम्बार बुङोब्ला 331906803139 331906803139 IFC क'डा जाहैबाय SBIN 0002026 बेंकआ जाबाय स्टेट बेंक अफ इण्डिया स' नोंथांमोना जोंखौ मदद खालाम जों 10 अक्ट'बराव थांनो नाजादों जुदि जोङो गोजाननिफ्राय दानिफ्रायनो जों जुदि टिकेट दानो हानाय जोंनाव केपासिटि थायोब्ला अब्ला जोङो बुक खालामनो हायोब्ला अब्ला जोङो एसे खम खरसायावनो दाननो हायो रायजोफ्रा अननानै मदद खालामदो प्लिज आरो नोंथांमोना जायफोर डनेसन होदों बिथांमोना रिसिप्ट हरबानो जाबाय जाहाथे आङो बे रिसिप्टखौ आङो नेटआव श' खालामनो हायो आं स्टेटासखौ देखायगोन बेसेबांखिनि जादों जोंनो बाराखौ नाङा अनलि 40,000 बिदिसो नांगौ 45,000ल' नांगौ बिनिफ्राय आरो सोरबाफोर चिरांनिफ्राय गुवाहाटीसिम सोरबा मदद खालामनो हायोबा गारि गोनां सोरबाफोर दङब्ला जाहाथे जोंखौ मदद खालाम फैनाय आरो लाबोनाय बिसोर सानै हिन्जावसाफोरखौ जों लाबोनायाव जोंखौ मदद खालामबानो जाबाय आं पिक्सारखौ नोंथांमोननि सिगाङाव ब्लार खालामना होदों बिकज बिथांमोननि मानसिफ्रा बायदिसिना साननाय फैयो स' बिनि थाखायनो आं बेखौ ब्लार खालामनानै होदों आरो लोगोसे आं नैबे सेराव थानाय बे आंनि आब' आरो बे आब'आ बिसोर सानै गथ'फोरखौ रिसिभ खालामनाय आरो बेयो न'आव दोननाय दायो बेफोरनि सावगारि आरो बेफोरनि भिडिअ बियो स' नोंथांमोना जाहाथे जोंखौ मदद खालामो बिसोर सानै मावरिया गथ'फोरखौ लायनायावहाय खुलुमनाय थाबाय एक्सुवेलि बुंनो थाङोबा आंबो सासे मावरिया जै बर' हारिनि जै आं बेखौनो आसा थाबाय नोंथांमोना जोंखौ मदद खालामगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां गेदेर अफिसार आरो माखासे गोबां साख्रियाल सुबुंफोर दङ जायफोर मानसिफ्रा मदद खालामनो हायो थेंक इउ सो माच गाइस